दिनै बिराद मोजां नुदोंब्रा नोंखौ। इस नङा माथो। नंगौब्रा, आं मानो थगायनांगौ। आं नोंनाव मा रावजों निमाहा बिबावनो। आं मिथिगौ आं सानस'नो हायियाव नोंखौ गोबां दुखु होफ्रांबाय। नों मिथिगौ ना जुरि, नोंनाव आरो इमिनाव मा फाराग दङ? इमि जाय आंनि साइकेलफोराव गाखोनो मोजां मोनो, आरो नों जाय आंनि साइकेलखौनो नायनोबो लाजियो। मिथिगौ ना जुरि, आंनि गोसोखौथ' आं नोंनोसो गिबि खेब होजेनदोंमोन, नाथाय नोंसो आंनि अननाय मोजां मोननायखौ बुजियाखै। आरो आं नोंखौ थेंक इउसो बुंनो सानो जुरि। नों आंनिफ्राय गोजान जायामोनब्ला आं आंनि जिउनि थार लोगोरिखौ लोगो मोननाय नङामोन। नों बिराद लेट खालामबाय जुरि आंखौ बुजिनो, आंनि अननायखौ बुजिनो। बरसा इमिनि गोसोआ थार आरो नोंना दान्दिसेनिल'। I love इमि। बरसा दिनै नों आंखौ प्रुभ खालामबाय नोंबो आंखौ आं बायदिनो मोजां मोनो। I love you too. आंखौ आब'आ गावजों थांनो लिंदोंमोन मन्दिराव। आं थांना थाङाथाय? थांदो, ओमफ्राय दायो जोंनाव फैनो होननाया फैमारगोन आरो। औ थांगोन, दाउ बेदर संना दोन दे। इस दे जागोन दे। आइनो दहायनो खिन्थाखादोंमोन आङो आलासि फैगोन होननानै। आं नोंसिनि आइ संनायखौ जाया, आं नों संनायखौसो जागोन। आंनो गोथाव संनानै दोन दे। संनायाथ' संजागौमोन, खिन्थुबा आं संनाया बारा गोथाव जानाय नङा दे। गोथाव नङाबाबो जागोन दे आङो नों संनायखौ। आब' नायलाय नाखौ। आब' जुरि। आगै सना, I'm sorry। जाय बुस्थुखौ जुरिया फसायो बेयो जुरिनिनो जायो। बरसा आरो आंनि गेजेराव नों सु जानानै दंमोन, दिनै आं सुखौनो बोखानानै गारहरबाय। जायखि बियो आंनि बिनानावानो जाथों, बरसा आरो आंनि गेजेराव रावखौबो फैहोआ आङो। नों थांनानै थायोब्ला आं आंनि बरसाखौ माब्लाबाबो मोनथिनाय नङा। आं प्रे खालामगोन सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों आगै सना। आयै ओंखाम खुरदोलै आयै, आं बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय। हेलौ बरसा।
खोनाबायना दा ना मावाफोर एसे मोनलांबायोबा मैथाजों ज्रोम जानांगौहाय ना मा होनो दे जागोन दे नायासो मोनलाङो ना मोनलाङा सानाबो नै सानजौलाय लांनोसैसो जोंनाबो थौदो माबे थांसै थौ माबे थुदो एसे मोनबानो जाबायहाय बोथिसे हा आयै हा सोर जाखो बिलाय आयै ओइ बोराय मा जाखो बुरै आयै नायलाय बोराय हा सोर जाखो बेबा बेबायदि दुखु मोननानै गोलैनानै दङ जिउआबा दंना गैला हे सोर आयै हा सोर जाखो बेबा आयै फिसालाय अन्थाव बाथावनो हा जिउआबा दंना गैला नै बोराय जिउआथ' दं गथ'ना हा मा खालामबावनांगौ होमबा न'आवनो लानानै थांसै होमबालाय बुरै थौदो माबे लानानै थांसै आयै फिसालाय हा माब्रै बेबायदि जाफैखो होमबा रानी आयै फिसालाय मादै सोर जाखो नोंसोरो आरो आं बेवहाय माबोरै रानी नों जेबो गोसोआव गैया नामा मादै मा जायामोन आङो आं सोर आंनि सिनायथिया मा गोसोआव गोबां सोंलु फैयो नाथाय फिननायखौ मोनसेबो नागिरनानै मोना